Hello, खुलुमबाय, नमस्ते, नमस्कार, सत श्री आकाल। दिनै आं नोंथांमोनखौ MANW चेनेलाव मानवब्ला फिन बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव आरबि प्रडाक्शननिफ्राय मानो नों मिउजिक भिडिअनि मेकिं भिडिअ देखायनो आखायाव लागोन। बे मिउजिक भिडिअआव जोंहा फावखुंगुर महरै मिस्टार लिंसार ब्रह्म आरो फावखुंग्रि महरै एलिशा। दायो जों डेरिबिल होननाय मोनसे लकेशनाव थांगासिनो दं। बे लकेशना जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोग्लैयो। दा नोंथांमोनहा नायलांनो हासिगोन। This is Mabapwr Gwrwnti. Yeah, we are going to Debil right now. This is the most popular Guru industry for No. Never. she is new actress, upcoming actress, heroine, Miss Elisha. Yes. Apa yang nak boleh? Nunggu bukan boleh. Nunggu berat. Ông đi là ba cái gì là bạn có anh chỉ phải sẵn sàng làm cái ba trên đi mang cái năng độc lập vậy anh có hiện trong phải hay không bây giờ là anh có được số này mana itu babi dasar trên đi mang cái năng lập đi haram kita tadi benar ya benar tadi lega nalai harami lega harami anyway थांगासिनो रायजोफोर दा हाजो सेर गामि सेर थांगासिनो दङ जोङो ओमफ्राय लामाफ्रा माखासे बिराद दुखुनांथावनि खोथा नोंसोर दहाय नुबोबाय माने दैबाना जानायजों गलांजोब्बाय जोंहा बिराद मोजांमोन लामाया आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनावहाय दिनैसो बे लामाखौ नुफैफिनबाय दा गामि गेजेर थांगासिनो जोङो ओरैबायदि एबारनि शुटिं लागासेयाव ओरैबायदि खस्थ' मोनदों माने अखानि थाखाय लानो हायाखै नाथाय मा खालामनो बोथोरानो जेब्ला बेबायदि थिनबायब्ला नाजानोसै उफाय गैया नाजाबाय थागोन थेवब्लाबो जों अखाखौ जों जेननानै थायाखै खालामगासिनो जोङो एकदम नाजागासिनो माने खावसेयानो थांजोब्बाय गासिबो दा जोंनो आउटडुरल' नांसिगौ इनडुरा जोबजोब्बाय फ्रायानो दा अनलि आउटडुर दे बिदिब्ला बिथांमोना जोंजों लोगोसे फैफाबाय थादो नायबाय थादो आउटडुर जायाबा आरो इनडुर लाखिनो आउटडुर जायाबा आरो मा होनदों इनडुर ना अके हर' दा मोनजासिगोनलै रायजोफोर मोनजानो बे फैसासो फैनांगौमोन बियो फैसा फिसानि एसे बांगालफ्राथ' बेबा फिउचाराव खै हाजार जाहैगोन बेनो बिजोबखायोनो माथो गैला नै दैबाना जाजोब्बाय बिराद खस्थ' मस्थ' गायदोंमोन बेचारा दा मा खालामनो जोंहाबो माइरंखौ बायनो मोननाय नंला जोंहाबो गायखाया गायनाया दखानावसो दंखायो जोंना दुब्लिया बेनोमोन आरो जोंना दुब्लिया बेनो मोननांगौमोन बाय One, two, three, action! आं खालामनाय डेक'रेसन बे हिट कादा रायजोफोर हिट One, two, three, action!
Expression ha. Cut. दायो नै जोंहा बे मिउजिक भिडिअ'आव जोंहा आब' फुजिनि जोमै राजाखौबो बे मिउजिक भिडिअ'आव एड खालामफानाय जादों बिराद मोजां एक्टिं आरो जेरै खालामनो थिनो बेबायदिनो खालामदों बिथाङा आंनि फंबाय जोमै राजा स' किउट बिराद टेलेन्टेड बियो One, two, three, go. Two, three, action. मोनसेल' होदो आब' 1, 2, 3, go. दायो आं नोंथांमोननि सिगाङाव फोजोबनायनि लामायाव फैबाय बेबायदिनो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो लाइक खालाम आरो बेबायदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मिउजिक भिडिअनि मेकिं लाबोबाय थागोन अके बाय